जरा चिनी जों हजागाव जे सेक्रिफाइस रेली एबा दूर टू दूर केम्पेइन बुबाग्रानि जे हामजाकमानि ककनति लायै ताई तिप्रा मथानि जे गुबुइनि जबा आ जबा न तु यापरि सेलाइमार जागाव थासिं चिनि ताखुक डेभिड मरा सिंबा ककन साका जे जों लिडार नि बागै दा फाइट खाइनाय नाकि पाब्लिक नि बागै फाइट खाइनाय आ कक सानानि थांगांखाय जों स्राय स्रायनो कक सावो जों पुइलानि सिमिनो जेफु तिप्रा मथा पार्टी निया खुसकां जेफ्रु एनजीओ तंगो आफ्रुनि सिमिनो जों पाब्लिक नि बागै न फाइट खाइफायो चिन बुवाग्राबो पाब्लिक नि बागै फाइट खाइयो ताबुक बहायनो अ जराव बहायनो जों पाब्लिक नि बागै न फाइट खाइयो हाय दिबाना ओंखाय जों ताबुक बहाबनो पाब्लिक नि बागै न जों फाइट खाइनाय लिडार रक तामंनि तंग निया तंग जों आबो नायनो निस्थांलिया अब हायकेनो अ मीडिया नि बिसिंतिबो चिनि पाब्लिक रक नि थानिबो अकगनो कसाना आं सकांगो वाइरे वाइ साउ जे सिविल सोसाइटी सिसादी सिविल सोसाइटी सिसा कांगांखाय नेता रक जोंनो थंनि मैया जेसा बदलनि जेसा पार्टी नि फानो अंथों नेता रक तिनि यांवाइसा पोस्ट पावर माननानि मुसुंगै जोंनो थंलिउ जोंनो बदल खागिरु जोंनो गुड खावै बिनि बदल बिनि टीम ए टीम बी टीम सी टीम नि सनामो जों आ टीमो थांगिया जोंकै थानसानि टीम बुबाग्रानि टीम आ ककसे जों जतन मावान सुनाय सिनि बिसिंगो जदि न लिडार रक अबाहायके जोंनो थंनानि चेष्टा खायगांखाय पाब्लिक आबोनि जवाब रिनाय गुबुननि पार्टीनि बिरोधी पार्टी न तो जवाब रिनाय नरिनाय आर चिनि बिसिंगो जदि न आबाहायके जोंनो थंनानि चेष्टा खायगांखाय पाब्लिक जवाब रिनाय आर आबोनि बिसिंगो ताव बसकांनि साल रगो 2023 इलेक्शन फाइतंगो इलेक्शन गाना रगो जोंनुगो दल जत बदल न आबो जत बदल न किसा मिसा खेकलाय मुनुक मानि हिंगाखै खेकलाय मुनुक मानले आनि ऑब्जर्वेशन बा चिनि पाब्लिक नि ऑब्जर्वेशन आबोनो जे कैंडिडेट माननानि बागै बा सिद्दा माननो आककनो वानसुकलायथिनिबो बाक्सा रक गुड छनामलायो गुड खालायो ओंखाय आजागा आं ककनो साना मुसुंगो जे बुबाग्रा साबनो चंग आबो इम्पोर्टेंट कक हेदिबाना बुबाग्रा जेसन पन चंगथुं आर आबोनि बिसिंगो पाब्लिक रिएक्शन बहायनो नरक मीडिया रक नि बेलायखिनि इम्पोर्टेंट मीडिया रकनो जेकोनो समयनो समाजनि चतुर्थ स्तम्भ हिंसागो आवन बागै मीडिया रकनि बिसिंति बहायनो पाब्लिक रेस्पॉन्स बो मानखांगाखै पाब्लिक रेस्पॉन्स ताइ बुबाग्रानि जे बसाबनो चंग आ चंग माने बिसिंति जेसानो पन चंग खांखै जों आबनो न कप्लाय खेर हनाय फिया आनि टीमनि बरक मायाखै बिनि टीमनि बरक मायाखै जों सामुखाया हायनि इरेंया आ कक सालायoi जों तिप्रासानि बागै सिनि थिनांनो मथाङै नारगनानि बागै जों जे थैनानि लामाव थांतों माने आ लामानि बरकनो सपरेवै नाहावै थांनानि लामाव बुबाग्रानि लगे हिमदिनानि बागै जों तियार खेमा हिमलायनाय आबोनो न जतनि थाने आं खुलुमै रिक्वेस्ट खालायो ताबुकनि अजरा कयलायनानि जराया ताबुकनि अजरा खागलायनानि जराया ताबुकनि अजरा उक्लुक उसलुय तंनानि जराया ताबुकनि अजरा थानसानि यापिरि सेनानि जरा जतननो बेलाय हामबाय बुबाग्रा आयुग्लकथों चिनि तिप्रा दफारकबा थानसानि सिथों